Guys, ang YouTube nोंथांमोनखौबो खुलुमबाय आंना मा जायो Hasthai Lahary दिनै आं गसोरखौ खानाय सिनजाहैनो नागिरदों नोंथांमोन खानाया नायदो नोंथांमोन मासे गोलाव जाखो नय'नो नायदो नोंथांमोन थांनायखौ नायलांदो नोंथांमोन जोङो गसोरखौ थांगासिनो दं जोंनि जायगा मासे समायना रमायना नोंथांमोन दै बिथिंबो समायना बैथिंबो समायना नोंथांमोन जों एन्ट्रि खालामबाय माबायाव नोंथांमोन जों हाइरडआव एन्ट्रि खालामबाय हायदो नोंथांमोन हाइरडआ गसाइगाव टाउनाव हाबैसै नोंथांमोन नायलांदो चेकिं गोनाङै थाद' होनदां नङा nोंथांमोन नुबाय नोंथांमोन नायदो मोनबायानो दाबाय नोंना सालियारिखौ बैलायनो आगदाजों गिदिंसै नोंथांमोन आं सिंगा सेलुना मोनबाय नोंथांमोन नोंथांमोन सिननायखौ नायलांदो Dobra. Man sinjan nagirbay. So alive, make it last forever. Stop in time. Yeah, I'm so
नोंथांमोना सिनखांबाय नोंथांमोन खानाया मोजां जादोंना मोजां जायाखै मोजां जादोंबा कमेन्ट बक्सआव लिरना हर बेखौ मोजां लाइक शेयार कमेन्ट